स्टुडियो आं जेंग्रें नार्जारी गुवाहाटीनिफ्राय बारावनि सिमनि गेल प्राइवेट लिमिटेड कम्पानिनि प्रजेक्टनि हेंथायै दिनै दतमा बरागारि गामि ओनसोलनि रायजो राजाफोरा थोजासे रां मोनाखै होनना अजद होना खुद्रिखांदों आरो कम्पानिनि खामानि मावनायाव हेंथा होदों। नाथाय कम्पानिनि प्रजेक्ट मेनेजार रुपेन्द्र बसुमतारी बिथाङा रायजो राजाफोरनि बेबायदि खुद्रिसारनाया आयेनजों नायोब्ला गोरोन्थिसो होननानै फोरमायथिदों। दानिया फैदो बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायदों आबुङै मिथिना लानि। रुपेन्द्र बसुमतारी आं गेल इन्डियानि सासे मेनेजार बे साइट इनचार्ज आं प्रजेक्ट मेनेजार आं बिनि साइट इनचार्जबो आं बे निफ्राय श्रीरामपुरनिफ्राय बरपेटासिम आंनि आन्दाराव बेयो गेस पाइपलाइनखौथ' बयबो मिथिजागौ बारावनिफ्राय बे गुवाहाटीसिम थांगासिनो दं आरोखि बे मदिनि प्रजेक्ट गभर्नमेन्ट प्रजेक्ट बेयो गभर्नमेन्ट बेयो माबा थानाय समाव जों बोसोरनैसो जाबाय आरोखि बेयाव बोसोरनैनि बारबाय बे जिनिसा बेयाव खामानि थाबथानानै दङ 2 बोसोर जोंना बिटिसिआव गासिबो बिटिआरआव गासिबो जोबजोब्बायानो कमप्लिट बेल'सै आरोखि खामानिया दा बिसोरनि अजद होनाया मा बेनो जे बिसोरो बेखिनियाव अर्डार मोनसेयावबो बुजायसेयावबो बिसोर बुजियाखै जे पेडिलेन्ड बे पेडिलेन्डआव बिसोरो बिफां लाइफां गायदों आरो बिफां लाइफांखौ जों जिराद होनोथ' इंलिसाव बे जिरादखौ होनो हाया आरोखि दा बे जिरादखौ मोनैनिनो बिसोरो अजद होगासिनो दङ। दा जों बुजायबाय बा बारायनानै होबाय बिनि सोलाय माइखौबो जों माइनि रेटखौ बारायनानै होबाय माने जोसानि हाइएस्ट रेट जोसा रेट होगोन होननानै होबाय माबा मोनसे हाइएस्ट रेटनि खेथि होबावदो होननानै जोंनाव सेक्रेटारिया अर्डार दिहुननानै होबाय बेखौबो जों एग्रि जाबाय थेवबो बिसोर मानिया आरो दा लेन्डनि भेलुखौबो बिसोर फसायाखै होनबाय थादों। लेन्डनि भेलुआबो बे बिटिएडि एरियायावनो सबसे हाइएस्ट रेट होगासिनो दं जोङो माने बेखिनि एरियायाव प्रथमाव जों फैजेनबा सार्कोल रेट बियै नायबाय 80,000 1 लाख 1.5 लाख बिदिल' रेट थेवबो जों एप्लिकेसन होबाय जाहाथे पाब्लिकआ मोजां कम्पेनसेसन मोनो बेनिबो बिसोरबो हरबाय खिन्थु बिसोरबो गावसोरबो लिमिटेसन दं बारायनो हाया जानला मोनला थेवबो फसाया बारायना हरबाय ओमफ्राय जों बिटिजिजों माबाबाय ओमफ्राय कमिटिबो दालायदोंमोन क'क्राझारनि कमिटिबो दंलायोमोन सोरबा बिसोरबो फल' खालामबाय माबाय सेक्रेटारियाव फल' खालामै लेन्ड एन्ड रेभिनिउ सेक्रेटारिजों ओमफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारिजों रायज्लायनानै बेखिनि रेटखौ बारायनानै होबाय आरोखि लेन्डनिखौथ' अलमस्ट सेटिसफाइड माने 18 बबेबा 22 रड साइडआव PWD साइडआव 22 पार बिघा ओमफ्राय माबायाव गामिनि माबाफ्राव 18 ओमफ्राय बिदि पेडि लेन्डफ्रा 16 बेफोरबायदि बबेबा 15 दै थाग्रा जायगायाव आरो खमसिनबाव बेफोरबायदि आरो जिहेतु बे क्लासिफाइड पेडिलेन्डआव जोङो जिरादखौ होआ होननानै बारे बुजायबोदों बयबो मिथिगौ दा बबेबानि सोरबा होदों माबादों होननानै एग्जाम्पल होलाबायो दा खिन्थु बेयाव जोङो रावनोबो इलिगेल होआखै जायहा दंखायो बोसोरनै सिगां गायनाय फिसाबाबो फुलिबाबो जों बेखौ होदों। एग्रिमेन्टआ माला जाया एग्रिमेन्ट जोंना बिदि होआ जोङो सार्भे खालामो आवगायावनो सार्भे गाखानाय सार्भे खालामनानै ओमफ्राय मार्किं खालामो माबायो नटिस हरो 3-1 नटिस हरो 6-1 नटिस हरो गेजेट नटिस बे गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय ओंखारनानै फैयो बे सार्कोलनिफ्रायनो सब डिटेलखौ लाजोबखायो बे दस्रा एजेन्सिया खालामो बे बेसाव जों खामानिखौ मावो ओमफ्राय दा मा होनो रेटखौ बिसोर फसाया नालाय बारायनानै हरबाय सेक्रेटारिया बेजों एग्रि जाबाय दा खिन्थु नैबे जिरादनि खेथ्रआवबो जों क्रप्सनि अनगायैबो आरो मोनसे खेथि होबावनानै बारायनानै होगोन होनना बुंबाय थेवबो बेखौ मानिया आरो बिसोरो दा बिथांमोना गनायाखै जोंहाथ' गनायाबाथ' जाया खामानियाथ' जों बिदि एथ' लस माबायाव खालामनो माबायाव जोंखौ टाइमलि माबा कमप्लिट खालामनांगौ बिराद गोजौनिफ्राय प्रेसार बे पिएमअनिफ्राय प्रेसार फैबाय थायो एकदम मानो दाबो जायाखै बेयावल' मानो पेन्डिं जानानै दं होननानै माने बे गोजौ लेभेलसिम रिपर्ट थाङो आरोखि बे पिएमअसिम थाङो बे रिपर्टआ चिफ सेक्रेटारिया मनिटर खालामबाय थायो आसाम सेक्रेटारिनि चिफ सेक्रेटारिया बिथांमोना मावहोआ होननानै बिदिनो मावनांगोन ओंखायनोथ' फर्स सेक्रेटारिया फर्स लागायनो डिसिनो लिरहरबाय एसपिनो लिरहरबाय दा एसपिआ ओंखायनो बिसोर ओंखारनानै फर्स लानानै मावफैबाय मावनांगोन आरो जों फैसाखौ होआखै डकुमेन्ट हर जों फैसा होगोन डकुमेन्टखौनो हरहोआखै सोरबा माने सोरबा कयेकजन बे 5-6 जन मानसिया जायहा बिगोमाबो नङा बिसोरनो खोनानाय मथेबा कन्टेक्ट लानानै बिफांखौ जिरादखौ गायलाजोबदों आरोखि बिसोरो ओमफ्राय
गोदानै गायनाया ओमफ्राय बिसोरो पार्सेन्टेज होनानै मा सेट जालायदों मिथिया दा बिसोर ओंखायनो बिसोरनो फैसा नांगौ आरोखि जिराद पाइपलाइन थांदों उरिष्या बार'नि टु गुवाहाटि दा बेवहाय बाहाय जाहैबाय जोंनि बरागारिया थुरिबारि सिराव समस्या जानाया जे सिगाङावहाय आंजों कम्पानिनि इन्जिनियारा फैनानै सावरायनायाव ओरैबायदि डिसिसन जादों जे पाइपखौ बसायगोन आरो हानि फैसाखौ जाय मानिया हानि फैसाखौ बे 40%ल' होयो बिसोर सार्केल रेटनि 40%खौ जाय मानिया बेनो जिरादनि सोनानै होगोन साब्रै साबासो हागोन ओमफ्राय जाय मेन मानसिदार बेनो बे 100% जिरादखौ फिथाइ थानाय होजोबगोन 1 कोटिबो होनो राजिदों बिसोर खामानिखौ मावहोदों होनना बुंदों बिसोर खामानि मावदों बेनिफ्राय आङो खामानिखौ मावहोदों ओमफ्रायथ' दा मानसिफ्रा बिफां हावना फैबाय बिफां गासिबो गायजोबनाय गायनायखौ मा खालामनो सावरायलायनायनि गेजेरजों सानना लांखाजोब्बाय सार्भे खालामनानै सानना लांखाजोब्बाय सानना लानानै नट खालामना लांखाजोबनानै दाना क्षतिपुरन होनांगौ समाव गैया आजिले 1 बोसोरनि बारबाय 15 माससो जाबाय 15 माससो जानानै दासिमबो पेमेन्ट गैया दा जोङो बिटिसिआव थाब खामानिखौ मावथों होननानै माबा पेटिसन हैदों दा बिटिसिआव जों उसित बिसारखौ मोनाखै दा डाइरेक्ट मा फैखो डाइरेक्ट पुलिस प्रसासन लानानै फर्सलि खामानि मावनांगौ होननानैसो लिरना हरबाय सेक्रेटारिया बिटिसिनिफ्राय मा जाखो बे कम्पानिनि अथ'रिटि हिसाबै जोङो माबा मोनसे क्षतिपुरनखौ बारा मोनगोन होननानै जों पेटिसन होदोंमोन दा नुबाय उल्टा दा जोङो बिटिसि प्रसासननिफ्राय जोङो बे खामानिखौ होबथानांगौ जोंनो उसित मिलुखौ नांगौ पिआर बिलुखौ नांगौ हानियाबो दा मानिगोन जिरादनिखौ होबानो हानिखौबो बे 40%खौ मानिगोन जिरादनि फैसाखौ जोंनो होनो राजि जायोबा दा जेसेबां जिरादनि फैसाखौ मोना जों खामानिखौ जों अफस खालामबाय थागोन ओरै मोनसे परियाल दं परियाला खमसे खम बे बरागारि सि आरो थुरिबारि सि लानानै 90 परियाल दङ 90 परियाल दं बे 90 परियालनि इफेक्टिभ जायो बे लेना भबिष्यतनि खोथा दङ बेहाय जोङो भबिष्यत न'बो लुनो हाला बरिं टिप बलिं खालामनो हाला बिफां गायनो मोनला प्लास 20 मिटारल' लायो बिसोर 20 मिटारनि लोगोसे आंनि हाया सापस हमना लादो 9 बिगा दाग 9 बिगा हाखौ बिसोर बाइसेक खालामबाय क्रस खालामबाय होमबा बाखि हाया मा जागोन आंना भबिष्यतआव मा जागोन आंना लामा खाथि हा भबिष्यतआव मा जागोन बबे नेमनिफ्राय 40%ल' होनानै बबे नेमनिफ्राय लाबोदों गेलालाय बे भारतआ मोनसे डेम'क्रेटिक देश बे सुबुंनि साननायखौ सिगां नागिरनांगौ पाब्लिकनि फारसे सानग्रोनांगौ बिनिफ्रायसो खामानिखौ प्रजेक्टखौ लानांगौ दा खामानिखौ मावहोआ जों खामानिखौ दा जों मावहोनो हाया जों दाबो जोङो क्षतिपुरनखौ होयोबा जों मावहोगोन क्षतिपुरन जिरादनि क्षतिपुरन दाबो मोनाखै जों दासिमबो जिरादनि फैसाखौ गरसेबो मोनाखै थाब होनांगोन बेखौ थाब जोंनि प्रसासना जोंनि बिटिसि बा आसाम सरकारा थाबै नायफैनांगौ बे जोंनि डिसपुट जानायखौ दावराव दावसि जानायखौ थाब खुलुमबाय नै सफैलायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै जखनथाया दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा 54थि थान्दै सावरायमेलखौ गोजोनै खुंफुंनो कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि गोजोन फोथाराव थि खालामबाय गासैबो हारिसाफोरनिसिम बानजाय आफादनिफ्राय मोनसे फोसावनाय जादों कार्बि आंलं जिल्लानि लांहिं नोगोरनि हाजोआरि फोथाराव 2022 मायथाइनि 2, 3, 4 आरो 5 फेब्रुआरि खालाराव जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि 54थि थान्दै जखनथाय लोगोसे 49थि कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जायफोर बर' फालांगिरिफोरजों लोगोसे आसामनि जायखिजाया हारिनि फालांगिरिफोर जेरै बुक स्टल्स, टि स्टल्स, भेन्डर्स, हाउकार्स बायदिफोरजों लोगोसे बर'नि गाननाय जोमनाय दखना, गामसा, आर'नाइ, टेक्सटाइल्सनि बायदि रोखोमनि जि जोम दिन्थिनाय आरो फाननायनि थाखाय गिदिरथार मोनसे एग्जिबिशन लानाय जादों। बेखायनो जायखिजाया गोसो गुदुं फालांगियारि बिथांमोनखौ फैगौ जानुवारि दाननि 20 खालारनि सिगां गाहायाव होनाय 863891131789696890T जानबुं नङाव सिगांग्रो खौरां लाना गावनि मुं थंफोरखौ रेबथुमना लाहरखानायजों लोगोसे गोरोबथा खालामनो थाखाय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।